मुहुरीपारा उत्तर बेदना गोजौ फरायसालिनि बारगौ गाहाय फोरोंगिरि बरुवा कान्त ब्रह्मआ हसिमिननि हादर बिदनामखौ नुबाय मुंनि बिजाब दिहुनदों। थांनाय 2024 मायथाइनि 15 आरो 16 नभेम्बर खालाराव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव खुंफुंजानाय बडलेण्ड फोरबोआव 16 नभेम्बर खालारखालि ब्रिटिशनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होदोंमोन फोरोंगिरि बरुवा कान्त ब्रह्मआ दिहुननाय हसिमिननि हादर बिदनामखौ नुबाय बिजाबखौ। बरुवा कान्त ब्रह्मआ 1978 मायथाइनिफ्रायनो मुहुरीपारानि उत्तर बेदना गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै हाबा मावबोदोंमोन आरो बेनि उनाव 2015 मायथाइनिफ्रायनो गाहाय फोरोंगिरि महरै हाबा मावनानै 2020 मायथाइयाव आजिरा मोनो। हसिमिननि हादर बिदनामखौ नुबाय बिजाब दिहुनगिरि बरुवा कान्त ब्रह्मआ तामुलपुर जिल्लानि मुहुरीपारा सिमिला गामिनि थागिबि। बरुवा कान्त ब्रह्मआ फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे बिजाब सोरजिनाय आरो थुनलाइ सिबिनाय जेरावबो बिहोमा होबोदों। बरुवा कान्त ब्रह्मआ सोरजिनाय बिजाबफोरानो जादों 2000 मायथाइयाव दिहुनजानाय सोदोब अ सोदोबनि आलाप, 2008 मायथाइयाव सुंद' सल' बिजाब खिथेर, 2011 आव जिउ खन्थाइ बिजाब, 2013 मायथाइयाव बर' बासार शिशुपुथि, 2018 मायथाइयाव राव सोलायनाय जाथाकनि सल', गथ'साफोरनि बिजाब देंखोस्रि गुमा दावराय, 2022 आव आंनि दावबायनायनि मोनदांथि, 2023 मायथाइयाव न'रिआव दावबायनाय आरो आंनि मोनदांथि आरो 2024 मायथाइयाव हसिमिननि हादर बिदनामखौ नुबाय बायदि बायदि। बिथांनि बुंथिनाय बादिब्ला 1985 मायथाइनिफ्राय 1999 मायथाइसिम रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादाव नेहाथारि महरै आरो 1999 मायथाइनिफ्राय 2002 मायथाइसिम आफादगिरि महरै बिबान लाबोदोंमोन। लोगोसे 2011 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि महरै आरो 2015 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिम लोगो आफादगिरि महरै बिबान लाबोदों। बेजों लोगोसेयैनो बर' रेबग्रा आफादनि नेहाथारि महरै 2017 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम बिबान रुजुननानै बर' समाजाव बिहोमा होबोदों। आथिखालाव साहित्य एकाडेमिनि सुबुरुन आफादनि सोद्रोमा महरै बिबान लानानै दासिम खामानि मावनानै दं बरुवा कान्त ब्रह्मआ। मथामथि गां 9ल' नङा गां माने 11 जाहैबाय आंना। जेरैबायदि माने मा होनना बुङो मा होनो सर्ट स्ट'रि बुक बे माने खिथि होननाय गांसे आं बेखौ लिरनाय जादों आरो बेनिफ्राय जिउ होननाय खन्थाइ गांसे लिरनाय जादों। बर' भाषा शिक्षा पुथि बे गांसेखौ जोंफोर जथाय जुथुमनाय जादों। जातकनि सल' बे जातकनि सल'खौ आं राव दानस्लायनाय जादों आरो बेनिफ्राय सोदोब अ सोदोब बेखौ जोंफोर जयै दिहुननाय जादों आरो बे देंखोस्रि माने NBTनि गेजेरजों माने बेखौ राव दानस्लायनाय जादों। देंखोस्रि होननाय गांसे शिशु साहित्य बेखौ आं राव दानस्लायनाय जादों। बिनिफ्राय माने गुमा दावराय होननाय गांसे बिजाब आं गावनो माने सोरजिदों। माबानि सल' बियो मा होनना बुङो बेखौ खुदिया थुनलाइ। बेनिफ्राय आंनि दावबायनायनि मोनदांथि जों जिবিলাক माने माबायाव भारतबर्ष जेराव जेराव माने गिदिंदों हमनानै ला जोंफोर माने माबायाव थांदों मा होनना बुंदों काश्मीराव थांदों, वाघा बर्डाराव थांदों, दक्षिण भारताव थांदों जोंफोर, बेनिफ्राय डिब्रुगड़आव थांदों, शिबसागराव थांदों। जों नाव दावबायदोंमोन माने जोंफोरखौ असम सरकारनि चन्दन ब्रह्मनि दिनाव चन्दन ब्रह्मआ जोंफोरखौ असमनि जायफोरा माने बर' लिरगिरि बे बर' लिरगिरिफोरखौ बुरलुंबुथुर दावबायनो होनाय जादों। बेयाव खाफाला मोजां जोंफोर खानै रिङियानिफ्राय जोंफोर खानै आं आरो बेनिफ्राय रमाकान्त बसुमतारी बे रमाकान्त बसुमतारी जोंफोर खानैदों बे दावबायनायावबो मादों बेफोरनि गांसे ज' जथायनानै आं माने मा होनो आंनि दावबायनायनि मोनदांथि होननाय गांसे बिजाब आं सुजुदों गिबियाव। बिनि उनाव आङो न'रियाव थांबाय।
नरियाव थांनायावबो आं नरियाव थांनायनि दावबायनाय बेखौबो आङो माने सुजुबाय भियेटनामाव थांदोंमोन भियेटनामाव थांनायनि आं भियेटनाम आरो बिनिफ्राय भियेटनाम हुसिमिननि हादर भियेटनामखौ नुबाय बे बिजाबखौ आं सुजुबाय बेनि उनाव जेब्ला बांलादेशआव थांदों दा बांलादेशआव थांनाय बिजाबखौ आं दा माने लिरगासिनो दोङो बे लिरनानै फैगोन जुन जुलाइनि गेजेराव आं बे बिजाबखौ आङो माने महर होनाय जागोन आरो गतिके आं सानदों जे भियेटनामनि बाकी जिखिनि माने माबाबाय नरियाव थांनाय बे नरियाव थांनाय बिजाबा खुब सुंदर जादों होननानै बहुतखिनि मानसिफोरा आंखौ बुंदों फरायगिरिफोरा आंखौ बुंदों दा भियेटनामनिखौ आङो थांनाय माने माबायाव 15 बेनिफ्राय 16 बेयाव नभेम्बराव महोत्सब जादोंमोन नालाय दिल्लीयाव बे दिल्ली महोत्सबआव 16 नभेम्बर खालि मानिनां बे प्रमद बर'नि गेजेरजोंनो बेखौ माने बेखेवनाय जादों आरोखि दा बेखेवनाय जादोंब्ला आं कलेजा रानना होदों कलेजाव रानना होदों गरेस्वर कलेजाव रानदों बेनिफ्राय गरेस्वर हायार सेकेन्डारियाव रानना होदों बेनिफ्राय उत्तर भटना हायार सेकेन्डारियाव रानना होदों नावकाटा हायार सेकेन्डारियाव रानना होदों दा बाखिखौनो आं रानजोबनो हायाखै हयथ' बिनि गेजेरावबो दा जिहेतु साहित्य सभा सफायदों जोंनि 64थि जिथु साहित्य सभा बे माबायाव मा नाम माबायाव डिमाकुसियाव जागोन बे डिमाकुसियावबो आं गांफा गांनै आं लानानै थांगोन बेयावबो आं होनायनि थांखिखौ लादों बे जायफोर माने फरायनो माने गोसो गुदुं बेयाव भियेटनामनि सोमोन्दै मिथिना मोनगोन भियेटनामा ओरैबायदि हादोर जाय भियेटनामाव जोंनि बे माने हुसिमिनआ गावनो हारसिंनो माने माबानानै जुजिनानै बेयाव कमिउनिस्ट कान्ट्रि लानानै फैदों माने बिनि गासै थुलमुल भाबै कमिउनिस्ट कान्ट्रिखौ माबोरै लाना फैखो बेयाव मा मा माने पेग'डा जायखौ जोंफोर पेग'डा होनना जायखौ बुङो थानसालि होनना बुङो बे थानसालिनि सोमोन्दै बेयाव सुंदरै मोजाङै लिरनानै दोननाय जादों बिजाबनि नामा जाबाय हुसिमिननि हादोर हुसिमिननि हादोर भियेटनामखौ नुबाय बे बिजाबखौ नोंथांमोना आं लिरदों आरो बेखौ नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव जोंहा मस्त गिदिर लिरगिरि राखाव बसुमतारी बिथाङा बेखेवनानै लिरदों बेनिफ्राय गरेस्वर हायार सेकेन्डारि गरेस्वर कलेजनि भाइस प्रिन्सिपाल बिथां उमेश बर'आ बिनि समाव बिजिरदों आरो बेनिफ्राय दा बर्तमान आथिखालनि सेक्रेटारि वान अफ दा सेक्रेटारि बर' साहित्य सभानि डक्टर प्रणब ज्योति नार्जारि बिथाङाबो बेखेवनानै लिरदों बिथांमोननि बेखेवनाय मथेबा मोजां जादों होननानै बुंदों दा फरायगिरिफोरासो मिथिगोन आंथ' सानो बेखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि बुथुमनानै जुदि नायोब्ला फरायोब्ला निस्सय मोनथि मोनगोन भियेटनामनि अबस्थाफोरनि फारसे मोनथिनानै मोनगोन आरो बे खोनाखौ आंनि तरफनिफ्राय बुंबाय आं सानो जे जोंफोरो बेबायदि माने मावनानै आं दा बर्तमान खोब लिरगिरि गेदेर लिरगिरि होननानै आं बुंनो थानाखै खन्थाइबो आं लिरो गेजेर गेलेया खन्थाइ लिरो हारसायावबो लिरो आङो बर'आवबो लिरो ओमफ्राय हारसा मिडियामखौ जिहेतु जोंखौ फरायनाय गथ' नालाय बेफोरखौ जोंफोर लिरनानै फोसावदों आरोखि नोंथांनि बिजाबफोरखौ माबे मोनगोन आंनि बिजाबखौ आसलते आं बे माखासे बिजाबफोरखौ दा सिगांनो जायफोरा माने नै जिउ होननाय जिथु खन्थाइ आरो बेनिफ्राय जा माने सुंद' सल' खिथेर बे खिन्थु खिथेरा मोनसे बाथ्रा बै जेब्लानाखि बे दावराव दावसि माने एबसुदों आरो बेनिफ्राय बिएलटिजों जोंहा गरेस्वर मोनसे जाथाय जादों एकदम माने बिएलटिआ एबसुनि जिथु गरेस्वराव बिएलटिनि आरो एबसुनि गथ'फोरा जेब्ला ज' जाना थानाय बेयाव मोनसे माबाया मा होनो ज' जानाय थानायाव एनडिएफबिआ सानसेखालि एकदम फैनानै गावफ्लंबायदोंमोन बे गावफ्लंफैनायनि सायाव मोनसे खोब मोजांनि थासारिनि सायाव लिरनाय मोनसे सुंद' सल' मोनसे दङ बेखौ नायोब्ला बै समनि गरेस्वरनि गासै माबाखौ सावगारिखौ बेयाव मोननाय जागोन महरखौ मोनगोन आरो बेयाव मोनजोबगोन आरो गथिखे सोर मा जादोंमोन माबोरै जायाखैमोन बेयाव मोननाय जागोन दा बे बिजाबखौ सिगां बहु बोसोरावनो माने जाबाय 2008आवनो माने माबानाय जादोंमोनथ' दिहुननाय जादोंमोन गथिखे बियो महाबा आं बै जोंनि मुहुरिफ्रावबो होदोंमोन गरेस्वरावबो होदोंमोन हयथ' दा मोनगोन ना मोनला खिथालोङा बाखि गावनि दखान गलाफ्राव दा मोनगोन ना मोनला मोनथिलिया सोरबाफोर लांबायसोना ना लाङाखिसैसो बेखौ मिथिया खिन्थु आंनि दा जिखुनु माने
बै हुसिमिननि बेखौ आङो स्कुले राननो हानाय कलेजे राननो हानायनि राहाखौ खालामदों आरो बिनिफ्राय बिनि सिगाङाव जितु नरियाव थांनाय बे नरियाव थांनाय बिजाबखौबो आङो दखानाव आं होआखै कलेजाव आं कलेजे रानना होनायनि राहाखौ खालामदों आरो नरियाव थांनायखौ नोंथांमोना नायब्ला मोजां नांगोन बेयाव जायफोरा जोंजों थांफानाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोंहा डक्टर रनेन्द्र मुसाहारि बिथाङा माने मामोन बिथांनि भइस दोङो आनन्द वार्ड जेरैबायदि जोंनो होनाय